So, good evening dear students. आसा खालामो नोंसोर बयबो बे लकडाउननि समाव गावबा गाव न'आव मोजाङैनो दंजोबो। आंबो न'आव मोजाङैनो दङ। दा फरायसालि खुलिया गोबाव जाबाय। जोङो लोगो मोनलायियाबो गोबाव जाबाय। क्लास लानांगौआ थालांबाय। दा उपायथ' गैया। नोंसोर बयबो मिथिखागौ सारा मुलुगनाङैनो मोनसे गिख्रंथाव बेमारा गोसारनानै दङ। दा बे बेमारनि मुंखौ जोङो पेन्डेमिक COVID-19 होननानै मिथिनो मोनदों। बेनि दासिमबो मेडिसिन ओंखारनाय जायाखै बा एन्टिडट ओंखारनाय जायाखै। दा सारा मुलुगनाङैनो बे बेमारनि जुनै गोबां मानसिया थैनो गोनां जादों। दा जोंनि भारत हादरावबो बे बेमारा गिख्रंथाव महर लानायनि लामायाव। बे बेमारखौ होबथानायनि थाखायनो इन्डियान गभर्नमेन्टआ जोंनि हादोरखौ लकडाउन होनो गोनां जादों, जायनि जाउनाव गोबां स्कुल, कलेज, इउनिभारसिटि बन्द जानानै दङ। दा उपाय गैया, जोङो गभर्नमेन्टनि बिथोन बायदियै सोलिनांगोनबो, जिहेतु गभर्नमेन्टआ बे लकडाउनखौ बे बेमारखौ होबथानायनि थाखायसो होदों। दा लकडाउन होनायनि जाउनाव नोंसोरो बेबायदिनो स्कुलाव थांनो हायाखै, जोंबो क्लास खालामहैनो हायाखै। बेनि थाखाय नोंसिनि स्टाडि खालामनायाव बा फरायनायाव एसेबो हेम्पार जागासिनो दङ। नोंसोरो जेब्ला क्लास 9आव फरायोमोन अब्ला इंलिशाव मोनसे लेसन मोनबोदों नोंसोरो। बे लेसननि मुङानो जाहैदों दा फान देहेड। दा बे लेसनखौ नोंसोर एसेब्लाबो गोसोआव दङ जानो हागौ। दा बे लेसनाव जोङो फिउचाराव स्कुला माबायदि जानो हागौ, स्टुडेन्टफ्रा एडुकेशनखौ माबायदि लागोन, टिचारफ्रा माबायदि जागोन, बेफोरखौ जों एसेब्लाबो मोनदोंमोन। अनलाइन क्लास खालामनाय, टिभिनि गेजेरजों क्लास खालामनाय, कम्पिउटारनि गेजेरजों क्लास खालामनाय, इन्टारनेटनि गेजेरजों क्लास खालामनाय। दा आंबो सानफ्रोमबो क्लास खालामनायनि भिडिअ खालामनानै बेखौ आंनि इउटिउब चेनेलाव आपल'ड खालामगोन। दा नोंसोरो बेखौ नाय आरो बुजिनो नाजा। दा स्कुल खुलियोब्ला क्लियारलि लाफिननाय जागोन, थरलि लाफिननाय जागोन। जास्ट न'आव फरायनायाव एसेब्लाबो हेल्प जानायनि थाखायल' आं बे भिडिअफोरखौ बानायगोन। स' डियार स्टुडेन्टस, दिनै आं नोंसोरखौ मोनसे गोदान लेसन फोरोंनो नागिरदों। बे लेसननि मुङानो जाहैदों एमेन्डा। बेयो मोनसे खन्थाइ आरो बे खन्थाइखौ लिरदों रबिन फ्लेन। दा बे एमेन्डा खन्थाइखौ बुजिनोब्ला नोंसोरो बे नोंसिनि बिजाबाव थानाय बे गिबि सारिखौ फरायोब्लानो बे खन्थाइया मानि सोमोन्दै बेखौ क्लियारलि बा मोजाङै बुजिनो हागोन। फैदो बिब्दिब्ला फरायनानै नायदोनि बेयाव मा लिरनाय दङ। Every child feels that he is controlled and instructed not to do one thing or another. बेयाव बुंनाय जादों दि साफ्रोमबो गथ'फोरा गावसोरखौ माबा मोनसे माव दामाव बेबायदि बुंनायाव गावसोरखौ कन्ट्रल खालामजानाय बायदि मोनो। You too may feel that your freedom is curtailed. दा नोंसोरबो नोंसिनि उदांस्रिखौ नोंसिनि बिमा बिफा बा बिब' बिदा बिसोरजों सेख'जानाय बायदि माब्लाबाफोर मोनदों जानो हागौ। फैदो बिब्दिब्ला फारियै खन्थाइखौ फरायनानै नायदिनि। Don't bite your nails, Amanda. अर्थात उन्दै गथ'फोरनाव आसुगुर अरलुनाय हुदा थायो। दा बेखौ जोंनि बिमा बिफा बा गेदेरफ्रा नुसनोब्ला जोङो गथ'फोरखौ बादा होयो, मानोना आसुगुराव मैला हाबनानै थायो। बेखौ जोङो मोनजायोब्ला उदै सिङाव बे मैलाया थाङोब्ला बेमार जानायनि चान्स थायो। दा बेखायनो जोङो सोरखौबा उन्दै गथ'फोरखौ आसुगुर अरलुनाय नुयोब्ला जों बेखौ बादा होयो। मा होननानै? Don't bite your nails. नोंनि आसुगुरखौ दा अरलु। दा बेबायदिनो बेवहाय बिमाया गावनि फिसाजो एमेन्डाखौ बुङो, नोंनि आसुगुरखौ दा अरलु एमेन्डा। Don't hunch your shoulders, Amanda. दा खायफा गथ'फोरनाव मोनसे गाज्रि हुदा थायो। दा बे हुदायानो जाहैबाय गाव गावनि फाफ्लिखौ खायलें खायथें खालामनानै थानाय, जिरायनाय, गसंनाय। हान्चनि ओंथिया बाहाय जाहैदों फाफ्लिखौ खायलें खायथें खालामनानै थानाय। दा बियो मोनसे गाज्रि हुदा। दा बेखौ नुयोब्लाबो जोङो बुंगोन, उन्दै गथ'फोरखौ बुंगोन, नोङो फाफ्लिखौ बेबायदि खायलें खायथें दा खालाम। दा बेनिखायनो बेयाव बुंनाय जादों Don't hunch your shoulders, Amanda. नोंनि फाफ्लिखौ खायलें दा खालाम, Amanda. Stop that slouching and sit up straight, Amanda.
बाहाय मोनसे नोंसिनि थाखाय गोदान सोदोब दं, बेनो जाहैबाय स्लाउचिं। स्लाउच माने खुदबदब खालामनानै जिरायनाय। दा बेबो मोनसे गाज्रि हुदा। जोङो जेनेरेलि बेबायदिनो चेयाराव जिरायोब्ला, थाखो खथायाव बेन्चआव जिरायोब्ला जोंनाव खुदबदब खालामनानै जिरायनायनि हुदा दङ। दा बियो जिरायनायनि मोजां आदब नङा। मोजां आदबा जाहैदों जोङो जेरावखि जिराया मानो जोङो स्ट्रेट, जोंनि सिनस्रिखौ सिदा खालामनानै जिरायनांगौ। दा बेबायदि खुदबदब खालामनानै जिरायोब्ला जोंनाव बेबायदिनो सिनस्रिनि बेमार आजारफोर जानायनि चान्स थायो, स्कप थायो। ओंखायनो जोङो बे हुदानिफ्राय बारग'नो नाजानांगौ। ओंखायनो बेयाव बिमाया एमेन्डाखौ बुंदों, स्टप दैट स्लाउचिं एन्ड सिट आप स्ट्रेट। बेबायदि खुदबदब खालामनानै जिरायनायखौ दोन आरो नोङो थोंगोरै जिराय, एमेन्डा। दानिया फैदो बिदिब्ला सेकेन्ड स्टेन्जाखौ नायदिनि। There is a languid emerald sea where the sole inhabitant is me, a mermaid drifting blissfully. दा बेवहाय माखासे नोंसिनि थाखाय गोदान आरो गोरा सोदोबफोर दङ। दा बेखौ मिथिनानै लाग्रोदो। लेंगुइडनि ओंथिया जाहैदों लोरबां एबा बोलो गैयै। बेवहाय देहानि बोलोखौ लानाय जायाखै। बेवहाय लेंगुइड सोदोबखौ लैथोजों बिथा खालामनानै बेयाव बाहायनाय जादों। लैथोनि दैया जेरै गुवारै गोसारनानै थायो, जों बेखौ नायोब्ला, गोजाननिफ्राय नायोब्ला लोरबां बोलो गैयै बायदि नुयो, ढिला नुयो। दा बेखौनो बुंनाय जादों बाहाय इमारल्ड। इमारल्डनि ओंथिया जाहैदों गोथां। लैथोनि दैया गोथां गाबनि जायो, ओंखायनो बेयाव बुंनाय जादों इमारल्ड सी। सोल, SOLE, सोल माने हारसिं, इनहेबिटेन्ट माने थागिबि। आरो बेवहाय मोनसे गोदान सोदोब दंबावो नोंसिनि थाखाय, जानो हागौ नोंसोरो मिथिखायो, बेनो जाहैबाय मारमेइड। मारमेइडआ मोनसे इमाजिनारि क्रिएचार, मोनसे इमाजिनारि जिब। बे इमाजिनारि जिबनि जानजिनिफ्राय गोजौ बाहागोआ मानसिनि जायो आरो जानजिनि गाहाय बाहागोआ नानि जायो। दा बेवहाय आरो सोदोब दंबावो ड्रिफ्टिं। ड्रिफ्टिंनि ओंथिया जाहैदों दैनि दाहारजों बुखार जानाय। अर्थात बाराव लासै लासै माबाफोर गोजावलाङोब्ला बा दैयाव लासै लासै माबाफोर अबजेक्टआ गोजावलाङोब्ला बेखौ जों मा बुंगोन? ड्रिफ्टिं। ब्लिसफुली माने गोजोनै, खुसियै। दा बेवहाय सासे गथ'आ जेब्ला बिमा बिफाजों इन्सट्राक्ट खालामजायो, बायदिसिना खोथा बाथ्राफ्राव बादा होजायो, अब्ला सासे उन्दै गथ'आ मा खालामनो लुगैयो? दा बियो बे स्टेन्जायाव बेरखांदों। थारमाने बेयाव बुंनाय जादों एमेन्डाया गुवार गोथां दै थानाय लैथोआव हारसिङै मारमेड जानानै थानो लुगैयो आरो बे गोथां लैथोनि दैयाव खुसियै हारसिङै दावबायबायनो गोसो जायो। दा बेखौनो बेयाव बुंनाय जादों। जोङो नुयो गथ'फोरा बेबायदिनो टिभिफ्राव कार्टुन नायनो मोजां मोनो। कार्टुन नायनायाव जाखिनि बिसोरो नुयो, बेजों बिसोरो गावसोरखौ गोरोबफानो लुगैयो, माबा इमाजिनेसन खालामो। दा बेयावबो बेबायदिनो मारमेडखौ बिसोरो इमाजिनारि क्रिएचारब्लाबो बेखौ बिसोरो नंथारगौ बायदि मोनो। दा बेबायदिनो बिसोरबो बेबायदिनो लैथोआव मारमेड जानानै उदां उदां थानो लुगैयो, जेराव बिसोरखौ बिथोन होनो रावबो गैया जायो। फैदो बिब्दिब्ला दानिया थार्ड स्टेन्जाखौ नायदिनि। थार्ड स्टेन्जायाव लिरनाय दङ, Did you finish your homework, Amanda? Did you tidy your room, Amanda? I thought I told you to clean your shoes, Amanda. दा जेब्ला बेलासियाव बा फुङाव बिजाब फरायनाय सम जायो, अब्ला जोंनि फरायनायखौ बिमा बिफाया नोजोर होयो। दा फरायसालिनिफ्राय जोंनो होमवार्क हरो। होमवार्क हरनायखौ गथ'फोरा खालामदोंना खालामाखै बेखौ बिमा बिफाफ्रा सोंनांगौ जायो। दा बेवहाय गावनि बिमाया गावनि फिसाजो एमेन्डानाव सोंदों, एमेन्डा, डिड इउ फिनिश योर होमवार्क? एमेन्डा, नोंनि फरायसालिनिफ्रायथ' होमवार्क हरनाय जादोंमोन, दा नों बेखौ बानायखांखोना बानायखाङा? बानायाखैब्ला नोङो स्कुलाव रायजागोन, बुजागोन, फोरोंगिरिजों बुंजागोन, जोंहाबो बुंजानो गोनां जागोन। पेरेन्टसा न'आव बिजाबखौ फोरोंदोंना फोरोङाखै? बेखायनो बिजाब फरायनाय समाव जोंनि पेरेन्टसफ्रा गाव गावनि गथ'खौ नोजोर लायो आरो सोङो, होमवार्कखौ बानायखांदोंना बानायखाङाखै? बेबायदि। नेक्स्ट,
लाइनाव होदों did you tidy your room Amanda दा उन्दै गथ'फोरा जाय रुमाव थायो बे रुमखौ एक्चुअली मेसि खालामनानै दोनो ना मा होनो बुरला जारला खालामनानै दोनो स्कुल इउनिफर्मआ बबावबा स्कुल बेगआ बबावबा बिजाबा बबावबा मुजाया बबावबा जुथाया बबावबा दा बेफोरखौ नुयोब्ला बिमा बिफाफ्रा रागा जोंनो ओंखारो आरो बुङो आंथ' नोंनि रुमखौ साफा खालामनो थिनदोंमोन दासिमबो मानो साफा जायाखै दा रागा जोंनो ओंखारो बिमा बिफाफ्रा बांद्राय बेबायदि खामानि मावनाङोब्ला ओंखायनो बेयाव बिमाया गावनि फिसाजो एमेन्डाखौ बुंदों Amanda, I told you to clean your room, but you have still not cleaned your room. Why? दा बेबायदि आरो नेक्स्ट लाइनाव दङ I thought I told you to clean your shoes, Amanda. दा फरायसालियाव थाङोब्ला बेबायदिनो गथ'फोरा जुथा इउनिफर्म हिसाबै जुथा गाननानै थांनांगौ जायो स्कुलनिफ्राय फैफिनोब्ला बे जुथाफ्रा साफा थाया बिमा बिफाया गाव गावनि गथ'फोरनि बेबायदिनो गाननाय जोमनायखौ लेथ्रा नुयोब्ला रागा जोंनो ओंखारो गाननाय जोमनायखौ साफा थाजानो लुबैयो दा ओंखायनो एमेन्डानि बिमायाबो एमेन्डानि जुथाखौ लेथ्रा नुनायखौलाय रागा जोंदों ओंखायनो फिसाजोखौ बुंदों एमेन्डा आंथ' नोंखौ नोंनि जुथाखौ साफा खालामनो थिनदोंमोन नाथाय बियो दासिमबो लेथ्रायैनो दङ मानो नोङो साफा खालामाखै दानिया फैदो नेक्स्ट स्टेन्जाखौ नायदिनि I am an orphan roaming the street. I pattern soft dust with my hushed bare feet. The silence is golden. The freedom is sweet. बेवहाय एमेन्डाया गावखौनो सासे मावरियाजों रुजुनानै नायदों orphanनि ओंथिया बाहाय मावरिया रोम माने उदाङै बेबायदिनो लामा सामा गिदिंलाबायनाय स्ट्रीट माने बेवहाय लामाखौ बुजायनाय जादों पेटार्न माने दागो बानायनाय सफ्ट माने नोरोम डास्ट माने हाद्रि आरो हास्ट बिनि ओंथिया जाहैबाय सिरि बेयार माने लांदां एबा लंथं फिटनि ओंथिया आइथिं दा बेवहाय एमेन्डाया जेब्ला गावनि बिमा बिफाजों बेबायदिनो बायदिसिना जुथा साफा खालामनायनि बिथोन होजादों गावनि रुमखौ साफा खालामनायनि बिथोन होजादों अब्ला बियो गावखौनो इमाजिनेसन खालामदों आङो सासे मावरिया जानायमोनब्ला हामगौमोन आङो मावरिया जानायमोनब्ला लामा सामायाव बेबायदिनो उदां बेरायलाबायनो हागौमोन आंनि जुथाया साफा दंना गैया बेखौ सोंनो रायनो रावबो थानाय नङामोन आंनि इउनिफर्मआ साफा दंना गैया बेखौ सोंनो रायनो रावबो थानाय नङामोन आं होमवर्क बानायदोंना बानायाखै बेखौ सोंनो बुंनोबो रावबो थानाय नङामोन बेनिखायनो आङो सासे मावरिया जानायब्ला हामगौमोन I pattern soft dust with my hushed bare feet दा उन्दै गथ'फोरनाव हाद्रिजों गेलेनो मोजां मोननाय मोनसे हुदा थायो साफ्रोमबो गथ'आनो बेबायदि हाद्रिजों लेथ्रि गेलेलाबायनो मोजां मोनो दा एमेन्डायाबो मावरिया जानायमोनब्ला लामा सामायाव थानाय बे नोरोम हाद्रिफ्राव बायदिसिना आइथिंजों दागो खालामनानै गेलेनो मोनगौमोन आरो बेखौ रायनो बुंनो रावबो गैया जागौमोन The silence is golden, the freedom is sweet. एमेन्डानि साननाय बायदिब्ला साइलेन्स थारमाने निजोमथिया सना निजोमखौ गथ'फ्रा सान्थि सिरियै थानो मोनोब्ला मोजां मोनो फ्रीडम इज स्वीट उदांस्रिखौ गोदै मोनो मोजां मोनो थारमाने उदां गाव जा गोसो जादों बेखौ मावनो मोजां मोनो गावखौ गावनि गोबां खामानियाव बेबायदिनो बिथोन होग्रा रावबो गैयाब्ला मोजां मोनो सो डियर स्टुडेन्टस दिनै आङो बे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै स्टेन्जाजोंनो दिनैनि बे एमेन्डा खन्थाइखौ दोनथ'नो सानदों दा बांद्राय गोलाव भिडिअ खालामोब्ला आपल'ड खालामनायाव प्रब्लेम जायो दा आसा खालामदों नोंसोरो जाखिनि आं दा फोरोंदों बेखौ एसेब्लाबो बुजिबाय दा नोंसोरो न'आव फरायनानै नायबावदो गोरा सोदोबफोरनि ओंथिखौ मिन्थिनो थाखाय डिक्सनारिनि हेफाजाब ला दा नेक्स्ट क्लासाव आङो बे आद्रा थानाय खन्थाइखौ कमप्लिट खालामनानै होसिगोन गोजोन्थों